Hello logoफोर, welcome back to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel आव फिन खेबसे बरायबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ। So दिनै लास्ट एग्जाम आरोना, लास्ट एग्जामनि मोनसे फिसा ब्लग बानायनोसै। लास्ट एग्जामनि मेमोरिखौ दोनलांनोसै आरोना लोगोफोर। सोर मानसि एग्जामाव ब्लग खालामोलै? जों माने एग्जामाव मोनसे ब्लग लानोसै आरोना। दिनै लास्ट फार्स्टनिफ्रायनो सानसेबो ब्लग लाखायाखैमोन दै। So दिनै ब्लग लानोसै। So नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासिम धामाका भिडिअजों लोगोसे। नै गाइस, बे जाबाय जोंनि लामा हाइवे। ओइ जोंनि स्कुलनि बेबो टाइमा खैथा जाखो नै नायनो हागोन नोंथांमोना। 12:36 जाबाय। स' दिनै SSLC एग्जाम दंमोन। दिनै डेटआ 30 मार्च 2023 बे डेटआव शुट खालामबाय आं बे भिडिअखौ लोगोफोर। नै बिथांमोनाबो एग्जाम थांगासिनो दं दायो। लामाया बुहुद थुना जाना दं दै, बैयो ओरैबायदि गाज्रि। आरो दिनै MIL सो दं दै। MIL बाबो हायाना, फरायाबाथाय हाया MIL बाबो। नों फरायदों, आं माबा मोनसे फरायाखै। ओमफ्राय दिनै परिखा दंबाबो गोब्राब थांसै आरोना। परिखा दंबाबो गोब्राब बानायनायावनो दिना थांदों। दिनै हरावबो बिथांमोनाबो एग्जाम होनो थांदोंमोन SSLC। स' बिथांमोननि एग्जामा पस्टपन जादोंमोन ना। पस्टपन जानानै ओमफ्राय दिनै 30 डेटआव मोनसे लादोंमोन ससियेल साइन्सनि एग्जाम दंमोन बिथांमोनना दिनै। स' बे ट्रेक्टरा मा डिस्टार्ब खालामबाय दंलै जोंखौ, लामाखौबो गाज्रि खालामजोब्बाय। नुवाखै लामाया ओरैबायदि खस्थ', अखा हाबाथ' गोलैयानो। दाख्लैजों गोलैदो गोलैनाया, एसे गोलैद्रायाखै, लासै गोलैयाखैनो बुंजायो आरोना। एग्जामावनो ब्लग बानायदो। नै बे जाबाय जोंनि BLT नि मानाव गेदेर बिथांमोना रुंसारि जानायनि मोनसे मुंख्लं खाम्फा गायसनना गालांदोंमोन आरोना। बेवहाय नै बे जाबाय जोंनि स्कुलनि माबा क्लासनिमोन। जोंनि स्कुल क्लासनि माने दा क्लास 10 सोलिबाय थानाय SSLC एग्जाम लिरबाय थानाय। रायलायबाय थादों नोंथांमोना, बारा बखिबाय थाला, लाजियोना। बखिबा इन्टारेस्ट मोनो नामा नोंथांमोना गाइसमोन? नैबे जाबाय लामानि वाल। बेयाव बेखिनि एरियाया ओरैबायदि मोजां ना, माने बेवहाय माने शुटिं लानो ओरैबायदि मोजां। एयारटेल, भडाफन, जिअ सिमनि होननायखौबो बेवहाय शुटिं लाफैदोंमोन दै नोंथांमोन। मिथियाखै जानो हागौ, नोंथांमोना दिन्थिना होबाय आङो खुलाखुलि। अफार शुट बैसागुनि मिउजिक भिडिअ बानायनोबा बेवहाय ओरैबायदि मोजां इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर। भिउखौ नायनो हागोन नोंथांमोना, लामानि भिउखौ ओरैबायदि बरिया फ्रेस। आफा बोराइ बाथौ नायफिनहरलै दिनै एग्जामाव। स' गासैबो जाय बिथांमोनखौ जोङो सिदा थांबाय थानाय नुदोंना, गासैबो फार्स्ट इयारनि एग्जाम होग्रा गोजा। बेखायनोथ' मानसिफोरा गिनानै गोजा जाजोबदों। नायलांबाय था नोंथांमोना, धामाका जागोन बे भिडिअआ, धामाका। सान्दुङाबो अलप बारा गोसा नङा दिनै। लामाया माने फिसालिबाबो मानोबा धुला जाग्रा जाबाय दानि जुगनि लामाफ्रा। नोंथांमोना भइसखौ बारा मोजां खोनायाबो जानो हागौ, माने बार बारबाय दंना, हुर होनदों। स' बिमा फिसा न'खर फेमिलि थांबाय दङैनो थाबायना रुपुहियाव। हाथाय जानो थांदो बिथांमोना टाउनाव। नायनो हागोन नोंथांमोना। बेवहाय ना सारदो नै, नायनो हागोन नोंथांमोना। बे जाबाय जोंनि दलं सतासा। नै बिथाङाबो जों गामिनि। सब नुनाय मानि सिना जानांगौ दै गाइसमोन। नै बिथांमोना एग्जाम होना फैबाय।
फैबाय बिथाङाबो जोंनि गामिनिनो जोंनि स्कुलनि खाथिनिनो आरोना लोगो दे फैबाय था जों बेवहाय हस्टेल बोरायजोंबो हस्टेल बोराय माने दाबो सोलियो सोरबाफोर थाफैनोबा थाफैनो हागोन कन्टेक्ट खालामनानै रुपहि जायगा एरियायानो डेभेलप जाजोब्बाय सब बिल्डिं नुगोन नोंथांमोना नै 5 ताला लुबाय जोंनियाव फायार ब्रिगेडसो दै बे जाबाय गलफिल्ड रुपहिनि बेवहाय जेबो नंला दे बेयाव मानसिफोर दंलै आर्मिफोर एसएसबिफोर रुपहि बाजार मोनबाय लोगोफोर रुपहि बाजार कालारा मा फसायदों बेयाव एसे बारायदेरांदों मा रुमखौ ना रुम बारायहांदों मालै माबा गोदान खाबाय थानाया हमदों रुपहि दलं मोनबाय नाय ओइ रुपहि दलंनि फिल्म दं रुपहि दैमा सेराव होननाय फिल्मनि बमाखौ इयावनो होदोंमोन गोदोनि लुक्सा बेलेगमोन दानि लुक्सा एसे बेलेग जाबाय आरो गोदो इयाव एसे हाग्रा दंमोन दै फाराव माने बे रुपहि दालां दैमा सेराव होनलायनायनि बायदि माने एग्जाम लिरनो थांग्राफोर जोंनि स्कुलनि माने जोंनि स्कुलावनो जादों एग्जामा नै नायनो हागोन नोंथांमोना इथा बानायग्रायाव इथा माने ओइ जाथिसे इथानि दाबायदियाव ओंखारो बेखौ बानायो नोंथांमोना नायनो हागोन जोंनि लामायाव स्पिड ब्रेकार मोनसेबो नुनाय नङा ओरैबायदि मोजां आरो जोंनि लामायाव बेफोरबायदि एक्सिडेन्टबो जायाना Sero. Sero. Đây mình scroll ra vậy. मोनथारसिगोन दै लकेसन दलं मोनबानो मोनगोन सिख्लाफोर फैदों साफा साफा Moni Mondir baik
बेवहाय डिलारबो खुलिदो नोंथांमोना सालबारि एरियायाव गारिबो बायनो हासिगोन आजिखालि आपग्रेड जाबाय फेसिलिटि माखा नै बिथांजोआबो थांबाय दं जोंनियाव एग्जामाव मोनसिगोनानो दालां मोनबाय नालाय लाखिथ'नोसै दै दा रायलायफिनगोन लाजियो माने एग्जामा जोब्बाय एग्जामनिफ्राय फैबाय आरोना 4:31 जाबाय 4:31 हो गया है टाइमा जों ओमफ्राय दायो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम मानेथ' जोब्बायानो स' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोब्बाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो